23 तारिख अक्ट'बर 2020 बे सियालमारि प्राइमारिनिफ्राय दिनै मोनसे गोजौनि बिथोन बायदियै फोसाबनाय हाबाफारि लादों। बे फोसाबनाय हाबाफारियाव जोङो लोब लोब ओंखारनानै जों फोसाबदों। जोङो मिथिंगा बाजार टु 2 नं सियालमारि हाई स्कुलसिम जों फोसाबनायनि टारगेट लादों। आरो जोङो दिनैनि मावनायाव लोब लोबखौ नुनानै जे सियालमारि प्राइमारियाव जेखि पार्टि फैया इउपिपिएलनि अनगायै रावबो देरहानो हानाय नङा, बेखौ जों दिनै रोखा बुंनो हायो आरोखि। गोजौनिफ्राय बिथोन हरजानाय बायदि स्कुल आरो जोंनि सियालमारि बाजार बेखौ फोसाबनायाव जेरै जोंनि सेन्ट्रेल लेभेलनि भारत सरकारनि बिथोन, बेबायदिनो जोङो जोंनि सियालमारि प्राइमारिनिफ्राय बे बिथोनखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ मावनाय जादों। आरो आङो आसा खालामो जे फैगौ बिसायख'थियाव जोंनि जि सिमां, बे सिमांखौ दिनैनि बे सुबुंफोरखौ फैनायखौ नुनानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे फैगौ बिसायख'थियावबो जोङो बारग' जोंनि ज्यतिरेन्द्र ब्रह्मखौ जि सिमां जोङो नुदों, बिथांखौ EM दैखो हरनायनि सिमां, बे सिमांखौ जाफुंथारगोन होननानै आङो मिजिं थिनानै एसेयावनो नोंथांमोनखौ साबायखर बावनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। साफाई अभियान अर्थात साखोन सिखोन फोसाबस्रांनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जे बिथांमोननि हान्जानिफ्राय दे जोंनि बे सियालमारि गोजौआरि गेजेर फरायसालियावहाय गासै एल' एला सिंसा जेनाखि गासै दाखोर दालाफोरखौ सिबखांनानै होफैबाय। दा बिनि थाखाय आङो गासै इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिजों लोगोसे गासै आइजो माहारि आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय जे मावथि हान्जा बिथांमोना जे बे समावहाय फरायसालिनि सोरगिदिं थासारि आबहावाखौ बे समावहाय साफा खालामनानै होफैबाय। आङो बे सियालमारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानैहाय आङो फिन दिनैनि बे समावहाय बयनिसिमबो गोसो गोथारै गोसो सिंनि साबायखर बावनानै आंनि जेनाखि बे समावहाय जेनाखि बिबुंथि लानांगौ बेखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। Hey there. Subscribe to my channel and also press this bell icon.